Hey guys, welcome back to my YouTube channel. नोंथांमोन खांनि बे गुबुन मोनसे भिडिअ बरायनाय जाबाय लोगोफोर। स' दिनै जोङो जागोन नायरें जागोन आरोना। जोंहा बिजावजालि आं बिखुनजो आफा गोदोर लाहानाव जागोन आरोना नायरेंखौ इसोराव नायरें लाबोनाय दङमोन नालाय। आं थांबाय थादों नोंथांमोना जादोंना जायाखै लोगोफोर? जानो थांगासिनो दा लोगोफोर ओरैबायदि टेस्टि फालौ गोरान ओमफ्रायो सामब्राम होगोन आरो संख्रि टंख्रि लगायनानै ओरैबायदि टेस्टि जागोनहाय थालिर बिलाइयाव स' नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर ना मा होनो बिराद सान्दुं गोसायाव नायरें जुब्रा जानायानो टेस्टआनो आलदाखा लोगोफोर स' नायलांबाय थादो होनबाथाय बिराद फाग्लिदा आङो बे गावदां आंखौ दिनै साइकेलाव थिखांदो नै गावदां हाय नों हायो न' हायनो होदां गावदाङा हायो आं थिखांनो होआखै दा माबा उदै सायनानै थिखांथारा माबा मानिथारा मानसिया मोनफाय सोलोंदो आंखौ थगायदो दुस्थु गावदाङा आंखौ थगायनो लाबोदो थगायनो लाबोदो आंखौ नोंखौसो माबा लेमदो खिथानो नायदों दाबो जायाखै हि लगायदो इनो हाबलाहा खुन्दुङानो आगोलाय माबा थोजोनाथ' गरेस्वराव ना हा स्र' जादो जोबलोगो जागोन बे हारसिंबो नायखाय मोजां नुदो मा दागोन बा गलपेरा दागोन नामा इन्दि दाना होगोन इयाव गलपेरा इन्दि गिदिर गिदिरखौ मा लाबोखो लंपेन्ट गस्ला I'm great. लंपेन्ट ज'था खालामनो थांगोन आं आंथ' गानखादोंला गावरानो सलाखौ सुस्थाबना जायाबो सोरना थांगोन लिरिदोंमोन गोलैबाय आइला हिबा दादों आगर गोनां हि माबा फास्रा होगोनदां बर'आ ना आब' फास्रा दादों नै द' मस्त' गानहोजोबनो हायो इबो आब' लेमबाय नै मायाव दोनगोन दा लेमखाना नालाय नायरें सोराव जि बुजा फाल बुंनानै जि खिनाय जाबायनो गिदिरफोरा माथुबो आंबो जि खिनाय जाबाय जानानै माला खालि हिरा दिनै आरो सला बेसांनि 300 500 होनदोंमोन 300 लादों हिन्जावाबो बारा ओंखारदोंमोन बेलेग दखानाव हाबदो दिनै ओइ बे एम्बासारि जिरखांबाय मोजां बाबु जागोन मा नाम खिथालाय नोङो मा जागोन नामखौ खिथादो मा नाम बाबु हा फार्नान्डेस मा नाम दोनदोंलै फार्नान्डेस नङालाय फार्नान्डेस सोर दोनदो इमान गोरा नाम देस गिदिरफोरा दोनदो बिदोंबावसो आरो डिपिएसन वाट्सएपनिसो डिपि जाबाय मा लोंदो नायरेंखौ माबा होनो नायरें दुमब्रा लोगोफोर जोङो दा बिलाइ थालिर बिलाइ दाननो फैदो आरोना हाननो थालिर बिलाइयाव जोङो जागोन नायरेंखौ नायरें गावदां नायरें होनलाय गावदां नायरें जागोन लुबैदों बोरै टेस्टि फालु हब्रा फालुसो होगोन आरो जोङो बुरिया थालिर बिलाइयानो थांसै हांखो थायो इसानि दाबो दे गेजेरनिखौ दाननो मोना थालिर बिलाइखौ हाना लाबाय नै दा लांबाय थानोसै संनोसै जागोन आरो नोंथला नै गाइस लायाव लोगोफोर दा
ना लान सियां आ र आं माबाखौ दानखौ होनो गोन लराय साइति का जोंनि खिनि ओरै हाबाय थायोब्रा गेजेर सेखाङा थांबो अ आंबो सिगां बिखौ गेलेयोमोन उन्दैयाव जाबाय नोङो टेस्टि होनलाय टेस्टि होन टेस्टि बयनि टेन्सार फब्राफोर लगायदो जायो जानो लुगैबाय हिरालाय जानो लुगै बिनो आलाबा जा लुगैसा होनदे दे मा खुदै मनलायबाय आङो खुदैखौ बायना आबुनियाबो जाना नायनि र' संख्रि नांदों नाङाखै नायनि आगरनि माबा संख्रि थुबो जागोन अनि हिर हालो हालो खोन्था बाबु जायगा जाया नों खामलाय होलाबो नों खालाय जानो हाया गावदां होमबालाय मानो जायाखै दिनै फुजा नायनो मोननाय नङा खिनाय जाबाथाय नायनो दा जायाखैनो नोङो बाय आङो बाय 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 दोनथ'ला ने फालु लगायदो आरो साल्ला आब'आ पानसि गालो ने क्यूट रादैया खामबाय थानो लिया गावदां हमना होलाय आं लानि मिनिदो मानसि बुरजा न' हिजा अनगोन समुगोन आयोसो मिनिदो खिजाया जानो जाया दे नोंबायदि जेबा जागोन लागोन उdah hendak gitu coba langsung ngegerangkap jadi hir Zanya bukan so cute botol ya you so cute mana so cute gimana size nih moza muda kau dah mari bunda sana nih boleh babu boleh tuh lalai Nihira ai mana ikhja ba ini abu abam bai mai ke hija बायदि मोनदों जानानै mana fayda dini abu mana माबायदि मोनदो गोथाव जादो मायालाय आब'खौ सिगां नुदोंमोन ना खेबसे खाना जानायाव न' आब' दे फालु जानो खिथि फालुआ ai गिनाय मोनो र' फालुखौ जानो फालु आन्था बाय नोंनो रावबो जादो लायसोलायदो र' लायसोलायदो बाय दे आगोरां खादि सेना बाय लायदिनि बे थाराखिनो मादो पुरा दा कुतु फटा होदो नोंनो फटा